Kaya ini perbuer nak. Jangan lagi hom mai. Hom. Sampai. Papa sampai deh. Hom. Dia lancar nanti ya, aku sih lancar ni ya. Ini. Pero aku ada. Ai cik dah. Nak kerbai. Ai cik dah punya. Ya punya. Pero santai. Ai ni, mai ra. Wah, kono mer lai siro. Ai ni phanso orda ni ya. Hang lah bikin saya. So logoफोर नै दायो खुसिया नागिरनो फैदों आरोना जोङो फाइनालि नै जावगासिनो थ' गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौ बरायग्रोनाय जाबाय स' नै भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोना जोबजासिम ना नागिरग्राफोरा खुसिया नागिरदों आरोना नाबो खुसियाबो खुसिया दै Kaplang dong. Oh, ro peblau bisa kono nana ro. फेफ्ला खन नङा र' पतला बुखार ती हाबो ना नङा Karena macam ba. Nah, ladri jatuh kono. Karena macam ba. Saya utang wedi bi. सायाव थांदो बे Kurang basang. Udah deh. Ngomong main. Bebel. Siap deh. Jangan. Karena itu orang saya. Jangan siap deh. Sancing corona bebel. Baik. Ini, merah. Wah, corona merah isro. Woi. Hamar merah isra kadino. Asurit. Au. Hamar merah. Papa. Hambar na bitangunna. Yo. Nia. Jar vlog bicara. Tuh ang di Facebook pesau nuno mungkin dayo kobai woro Facebook pesau. Tuh tamu nana beta belanja bay. Tuh jeng. Taulah mah kena nadi. So bicara jar vlogger na bicara be YouTube channel dङ बिथांखौबो थांनानै बिथांनि YouTube channel थांनानै एसे सापर्ट खालाम आरो बिथाङा दायो नैबे दा भिडिअ बानायनायखौ बिथाङा फेसबुकआव होगोन आरोना फेसबुक पेजआव बिथांनिया फेसबुक पेज नामा मा नामा खबाय बर' आरोना खबाय बर' ओइ नै आरोना मोनसिगोन बिथांमोन नायनै नायबाय था Utspeser ro. Baik. Gudurka. Oh ini yo masih gudur mungkin. बिजागोन देलाय Kata tunda yo, kata za. Nei. Kata. र' दैथुनसियाव थांना ना नों Tademun kela. दैथुन Kan bismillah palihana. Oh ini ada. ini Pakai macimun. Ini capek, Pak. Hah? Ini capek. Oh. Usah. Tapi beda. Dia belanja mini baby malah. Kata dengar. Bisa gerak. खुसिया हमबाय आरो नायनै बाखासेयावनो खुसिया हमबाय नायनो वाव ओइ बाखासेयावनो हमबाय आरो नायनै बाबा बाखासेयावनो दंमोन आरो नेवनो जावलायना हायाखै नै मायाबा बारलांबाय आरो इथिं हमबाय आरो ना बाखासेयावनो दंमोन बिनो मारना ओइ बि नङा मारो बाखासेयाव फैनोमोनलाय Video kayak sasa. वा ओइ खारगोन मोजां हम बाखासेयाव ओइ salah putar kalian sudah tokai layar na bitang dia diar vlog bitanga jibo nasi gisip dengmen Siapa ikut? kusia ini oh kusia na tan kawayar na elo Ini kata apa ini? Ini siapa baik? Thằng mấy mà lại chị. Này lấy cổ ra. Ini siapa? ayo kusia menkanai kema kamna lakho ini ngwa ngomong Đi cho khu đi cha. oi khanta korna Aku kata sini. Agura. dem kharhna labaय na arna isore ji godur kusiaखौ man godur kusia kharhना लाबाय arna bisoro Khu đi cha khu. Karena sulit sudah. Macin. eh khotala buka logoफोर kusia हमना jarna kusiयानो अखारनासो मिनिना साखारस्राबाय बिसोरखौ मा जागोन दुखुनांथाव आरोना ब्रै Yang ni ya. Dengar Come on. moजां जाव रेडि जाखादों हमनो
sampai dia licin Bara-bara. Teng kai be sam deng be tapi ket ni sidan lo kongoi tang Tengah deng Malah nih. malan deng yo apa ini kusia no nang nang ler maba dia hai beli dia tem de दै किसिन खालामना र' इखो नाला इसा बुरजा जाबालै खनसेयाव खुसिया दाखो Orang jangan sans tahu ini. oi ni lanjut Ini lanjut ini. Mama. Kita meh. Lanjut ini. Lanjut ini nih doh. दैया लानजाया आरो ना दैया खुसिया लानजायो या Pero anggur deh deh Kita orang sudah gagak aja. Siapa tahu lah. बेखौ नोंबाय खारनो दै hai dai sans khalai खुसिया लानजाया आरो ना ओइ नै खुसिया लानजाया आरो ना हाबलांबाय हाबलांबाय आरो ना इदो हाबलांबाय dengo हाबलांबाय Roda yang ikut nanti roh. ओइ नै Yang lagi apa? Udah dua itu kumalai kan? ओइ मोजां लानजाय दोङो दै ओइ नै लानजाय खारदो आरो ना नै आखायाव गुदुङाव लानजाय खारदो आखाइ जावगोन बोरैबा Coba sak. आखाइ जाव नै खारबोबाय आरो ना हमाबाय ini perbuer nari jalan ngomong sampai papa sampai deh ngomong हमबाय आरो ना नै जोङो खारबाय लालै खुसिया हमदो आरो ना इसोरो दैयाव खुसिया एकदम गोदोर आरो ना खुसिया नै दैयावनो मोनदांदोंमोन आरो ना हमगासिनो नै बिथांमोना हमगासिनो बिथांमोना ओइ नै फानसो हरदो निया बे मा गोदोर हरखादों ना दे नोंथाङा एसे दायो मा फोरमायनो सानो लोगोफोर जोंनि साइडजा माने जाय हाबा जायो ओरैबायदि नानि टेनसन गैयि नाखौनो ना मोनजाबाय थागोन आरो ना लोगोफोर सोरबाफोर सिंगेल दोङोबा निया जोंहा इथिं खिथाफायो निया बिथां दोङो राजु बिथांमोनदो हाबा जाफैबा ओरैबायदि माने नादोनो ना खदाय मोनजाबाय थागोन आरो ना नानि टेनसन खुसियाफोरालाय खुसिया ना फुख्रिनि नाबो गिदिर गिदिर मोनो एम्बु दा नोंथांमोना जेरै सापर्ट खालायलांदो बिदिनो सापर्ट खालामबाय था बिदिनो गोदान आपडेट मोनबाय थागोन आरो ना नाफोरनि जेखि जाया आपडेट मोनलांबाय थागोन नोंथांमोना थ' निया सिंगेल दोङो जोंहा गोबांनो ओइथिंबो दोङो आरो मादैमोनाबो ओइनो मादैमोन बिथिं ना उरगासिनो उरगासिनो आरो ना बिथिं मादैमोन नाय नै ओ मोनदो ना मोनदो ना गैया ना हमगासिनो आरो ना इथिं नायनो नाखो नायनो वा माबाया पेङा ना इदि हरायनो enggak teman-teman monakhै नायनो ओइलाय मोनदो वा नायग्राफोरा दे हमबोबाय था स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानांगौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो थेंक इउ सो माच बाय बाय